हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै भेरि इन्टारेस्टिं टपिकनि सायाव डिसकास खालामगोन। BTC नि MCLA BPF पार्टीनि लिडार एबा अपोजिशननि देरहासार बसुमतारिया UPPनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM फेरेंगा रनजित बिथांनाव कुइसन आस्किं खालामदोंमोन। माब्रै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव नोंथाङा NGO दानानै होनानै बन लायबानो दंफां बन लायबानो साइकेलजों लायबानो माब्रै गावथारनो हायो होननानै जेब्ला कुइसन खालामदों अब्ला फेरेंगाया जेबो फिननाय होनो हायाखै। फेरेंगाया बुंदोंमोन सिगां NGO व्हाट इज NGO होननानै फेरेंगाया बुंदोंमोन, नाथाय फेरेंगाया उनाव गाव दानानै होनाय NGO खौ बुंनानै लानो गोनां जादों। होमबा फेरेंगा बायदि सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ इसिबां गोरोंनो बियो गिदिर गिदिर लेक्सार होयो। सार्भिस प्रभाइडार मानसिया बबेनिफ्राय अधिकार मोनखो? बे बन लायग्रा मानसिखौ खर' जिफ्लंलायनाय आथिं आखाइ बुख्रुबनाय बेबायदि अधिकारखौ फेरेंगाया जुदि होआखैब्ला बे NGOनि मानसिफ्रा माब्रै गावनो मोनखो? साननानै नायदो रायजोफोर। बे फेरेंगाया UPPनि EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ दिनै गोजां बोथोरनि जि बाजेट सेसन जि जुथुमा जादोंमोन, बे जुथुमायाव ओरैबायदि थगायनाय खोथा बुङो, ओरैबायदि थगायसुला नाम्बार 1 ग्रेटेस्ट एबा बिगेस्ट लायार होननानै बुङोब्ला फेरेंगा। बे मोनसे पबित्र हाउसआवनो फेरेंगाया थगायोब्ला रायजोफोर नंखाय बाखाय बे पाब्लिक मिटिंआव बुंनाय खोथायाथ' बिनि थाखाय भेरि सिम्पल, जेबो गिदिर खोथा नङा। बिथांनि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय थगायजोबनाय। आरो UPPनि जेनेरेल सेक्रेटारि ना मा होनो राजुना फाजु पाब्लिक मिटिंआव थांनानै केम्पिं खालामहैयो, मिटिंआव थांनानै गिदिर गिदिर लेक्सार होयो। बियो मा लेक्सार होयो रायजो राजाफ्रा मिथिगौना? दिनै आं खोन्थागोन। मिटिंआव थांनानै रायजो राजाफोरखौ बुंहैयो उइथिन 17 इयार्सआव हाग्रामा महिलारि बिथाङा मावलांनाय जिखुनु एनि वार्क जुदि स्किमनि नाम बुंनो हायोब्ला 5000 फैसा होगोन आं, 5000 नै आंनि बेगाव दं होनलायलायो बियो पाब्लिक मिटिंआव थांनानै। दिनै नैबे गोजां बोथोरनि जि जुथुमा जि बाजेट सेसन जादों BTC सेक्रेटारियेट अफिसाव, बे न'खौलाय सोर लुखो? BPF सरकारनि समाव लुनाय नंगौना नङा बियो? लुनाय नंगौना नङा? बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो राजु नार्जारि, जुदि दम दङब्ला नोंहा। मानोथो हाग्रामा लुलांनाय हाग्रामा महिलारि BPFनि समाव लुलांनाय अफिसावलाय मानोथो मिटिं खालामखो? मानोथो बाजेटनि खोथाखौ मानो गोजां बोथोरनि जि जुथुमा बेखौ मानो सावरायखो? बुंलायगोन दा हाग्रामानि बिफानि थाखाजों लुनाय नङा। नंगौ, हाग्रामानि बिफानि थाखाजों लुनाय नङा। हाग्रामा महिलारि नेतृत्वआवनो एबा बिथांनि इनिसियेटिभ लानायावनो बिथांनि सरकारनि टाइमावनो बे BTC सेक्रेटारियेट अफिसाबो लुजादों। नाथाय बे खोथाखौ आं मानि थाखाय बुंदों नोंथांमोनाबो बुजिनाया मोजां। बिथांमोना जेबो मावाखै, उइथिन 17 इयार्सआव जाख्ल'जोबदों, जेबो जौगानायनि जेबो मावाखै होननानै बुंदों। होमबा बेफोरथ' गासिबो हाग्रामा महिलानि दिनाव जाजोबनाय ना? बेल' नङा, मेरला दं बुंनांगौबा। बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो थगायनाय रायजो राजाफोरखौ। दिनैनि दिनाव फेरेंगा बायदि सासे EMआनो पबित्र हाउस BTC सेक्रेटारि अफिसनि जि पबित्र हाउस जि गोजां बोथोरनि जि जुथुमा जादों, बे जुथुमासालियावनो प्रमद बर' आरो फेरेंगामोन बायदिया मोनसे गोथार मोनसे पबित्र हाउसआवनो थगायो बिसोरो। अब्ला पाब्लिकफोरखौ थगायनाया बिसोरनि थाखाय भेरि सिम्पल रायजो राजाफोर। ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जा, कनसियासा गासिबो थगायनाय। बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो फोथाय खेबस' बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बिथांमोना लिडार जादों। ओंखायनो फैबाय थानाय समाव जों बयबो कनसियास जानाया मोजां लोगोफोर।